वेलकाम टू गोरलै चेनेल। गोरलै चेनेलाव नोंथांमोनखौ बरायग्रोनाय जाबाय। जोङो दा सावरायनो नागिरदों थाखो जियाव थानाय चेप्टार 1नि कुइसन एन्सारनि सायाव। दा जोङो गिबियाव सावरायगोन पेज नाम्बार 6आव थानाय सोंथिनि फिननाय। दा कुइसनाव होनाय बायदिब्ला नाम्बार 1आव होनाय दङ दोंसे मेगनेसियाम फिटाखौ बाराव सावनायनि सिगां मानो साखोन सिखोन खालामनाय जायो। दा बेनि फिननायखौ जों ओरैबायदि लिरनो हायो। मेगनेसियाम फिटानि बिखुङाव जोङो बेनि फिननायखौ ओरैबायदि लिरनो हागोन। जेब्ला मेगनेसियाम फिटाखौ बाराव लाखिनाय जायो अब्ला मेगनेसियाम फिटाया बारजों फिनजाथाय जानानै मेगनेसियाम अक्साइड थामहिनबा मोनसे गोथार नङै बेसादा मेगनेसियाम फिटानि बिखुङाव नांनानै थायो आरो बे गोथार नङै बेसादखौ जोङो बाला खाखोरजों हुख'नानै साखोन सिखोन खालामनाय जायो। बेनि थाखायनो जोङो दोंसे मेगनेसियाम फिटाखौ बाराव सावनायनि सिगां साखोन सिखोन खालामनाय जायो। बेबायदि लिरनानै होब्लानो जाबाय। आरो बुजि मोनाब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट होनानै फोरमायनो नाजावार। बेनिफ्राय जोङो बे जाबाय 1 नाम्बार। बेनिफ्राय जोङो नेक्स्ट सावरायगोन 2 नाम्बारनि 1 नाम्बार। बे 2 नाम्बारनि 1आव दङ हाइड्रजेन प्लास क्ल'रिन। बेनिफ्राय सोमजिनाय मुवाया जाबाय हाइड्रजेन क्ल'राइड। जोङो बेखौ जोङो जेब्ला बेयाव सोंलुनि बायदिब्ला बे समानजुखौ जोङो समानजु खालामनो होदो। बे समानथायखौ जों समानजु खालामनो होदो। दा सोंलुनि बायदिब्ला जों हाइड्रजेननि रासायनारि फर्मुलाया जाबाय H2। बेनिफ्राय क्ल'रिना जाबाय Cl2 आरो मा फिनजाथा मोनसे सोमजिगोन। बे फिनजाथाया जाबाय HCl। बेखौ जों जुदि समानजु खालामो, समानजुनि मिनिङा जाबाय नैबे जाबाय आगसि हा आरो आगदा हा। बे मोननैनिबो जा गुदि मुवाफोर थानाय बे गुदि मुवाफोरनि अनजिमा समान समान जानो नांगोन। दा जों जेब्ला आगसि आरो आगदाखौ रुजुना नायगोन अब्ला बेवहाय आगसिथिं मोननै हाइड्रजेन दङ नाथाय आगदाथिं मोनसेल' हाइड्रजेन दङ। अब्ला जोङो बेयाव हाइड्रजेन मोनसे नामावगोन। आरो थिग बिदिनो क्ल'रिनखौबो जेब्ला जों रुजुना नायगोन क्ल'रिनाव मोननै दङ नाथाय आगदा हायाव मोनसेल' दङ। दा बेनि थाखायनो बेखौ समानजु खालामनो थाखाय जोङो बेनि सिगाङाव 2 होनो नांगोन। अब्ला फारनैथिंबो मा समान समान जाबाय। थिग बिदिनो 2 नाम्बाराव दङ बेरियाम क्ल'राइड। बेनि फर्मुलाखौ जों लिरनो हायो BaCl2। बेनिफ्राय जों लिरनो हायो एलुमिनियाम सालफेटनि फर्मुलाखौ जों लिरनो हायो Al2SO4 बेनिफ्राय सोमजिनाय फिनजाथायफोरा जाबाय बेरियाम सालफाइडनि फर्मुलाया जाबाय BaSO4। बेनिफ्राय प्लास एलुमिनियाम क्ल'राइडनि फर्मुलाया जाबाय AlCl3। बेबायदि जों लिरनो हागोन। आरो बेखौ जों जेब्ला समानजु बानायगोन अब्ला जोङो बेनि सिगाङाव 3 लिरनो नांगोन आरो नैयावबो जोङो 3 लिरनो नांगोन। अब्ला बेयो मोनसे समानजु समानथाय जागोन। थिग बिदिनो नाम्बार 3खौबो जों नायनो हायो। नाम्बार 3आव दङ सडियामखौ जोङो लिरनो हायो Na। बेनिफ्राय दै, सडियामा दैजों फिनजाथाय जाबाय। दैनि फर्मुलाया जाबाय H2O। बेनिफ्राय सोमजिनाय फिनजाथायफोरा जाबाय सडियाम हाइड्रक्साइडनि फर्मुलाया NaOH। बेनिफ्राय हाइड्रजेन गेस सोमजियो H2। आरो बेखौ जों जुदि समानजु बानायो अब्ला जोङो बेयाव 2 होनो नांगोन आरो नैयावबो जों 2 होनो नांगोन आरो बेनि उनाव सडियाम हाइड्रक्साइडनि सिगाङावबो जों 2 होनो नांगोन। अब्ला फरायसा बिथांमोना जेब्ला बेखौ जों लेफ्ट हेन्ड साइड थामहिनबा आगसि आरो आगदाखौ जेब्ला आगदायाव थानाय गुदि मुवाफोरखौ जेब्ला समान खालामना नायो अब्ला नोंथांमोना नुनो मोनगोन सडियामा मोननै दङ आगसि हायाव आरो थिग बिदिनो आगदा हायावबो मोननै दङ। बिदिनो गासैबो फरायसा बिथांमोना गुदि मुवाफोरखौ समानजु नंगौना नङा बेखौ गावबा गाव दिहुननो नाजाबानो जाबाय। बेनिफ्राय 3 नम्बराव दङ 3 नम्बरनि 1 नाम्बाराव दङ बेयाव सोदोबजों लिरनाय दङ। बेनि दा रासायनारि जा समानथाय बे रासायनारि समानथाया जागोन आरो बेवहाय सोंलुनि बायदिब्ला बेयाव थाथायफोरखौ लिरनो होदो। जों मा थाथायाव दङ, गथा अबस्थायाव दङ ना लिकुइड अबस्थायाव दङ बेखौ जोङो ब्रेकेटाव लिरनो नांगोन। दा जुदि 3नि 1खौ जुदि जों लिरो अब्ला बेनि इकुवेसना जागोन BaCl2। बेरियाम क्ल'राइडआ दैजों फिनजाथाय, दैयाव सडियाम सालफेटजों फिनजाथाय जाबाय आरो जों सडियाम फिनजाथायनि फर्मुलाखौ सडियाम सालफेटनि फर्मुलाखौ जों लिरनो हायो Na2SO4। बेनिफ्राय सोमजिनाय फिनजाथायफोरा जाबाय
बेरियाम सालफेट BaSO4 बेनिफ्राय सोमजिबाय सडियाम क्लराइड थामहिनबा NaCl बेबायदि सोमजिबाय आरो जोंखौ सोंलुनि बायदिब्ला मोनसे थाथाय लिरनो होदो जों थाथायफोरखौ नै ब्रेकेटाव लिरनो नांगोन मा थाथायाव दङ बेयो जाबाय एकुवा दैयारि थाथायाव दङ बेनिफ्राय बेबो एकुवा थाथायाव दङ सडियाम सालफेटआबो एकुवा थाथायाव दङ बेनिफ्राय बेरियाम सालफेटआ मोनसे गथा अबस्थायाव दङ आरो NaCl सडियाम क्लराइडआबो दैयारि अबस्थायाव दङ दा बेबायदि जोङो लिरनो नांगोन मा थाथायाव दङ बेखौ जों ब्रेकेटाव लिरनानै फोरमायनो नांगोन थिग बिदिनो नाम्बार 2 खौ जोङो लिरनो हायो नाम्बार 2 नि समानथायखौ जुदि लिरोब्ला जों जागोन बेयाव सडियाम हाइड्रक्साइडखौ जोङो NaCl जों फोरमायनो NaCl नङा NaOH बे जाबाय सडियाम हाइड्रक्साइडनि फर्मुला आरो बेयो दैयारि अबस्थायाव थागोन बेनिफ्राय सडियाम हाइड्रक्साइडआ हाइड्रक्लरिक एसिडजों फिनजाथाय जागोन आरो हाइड्रक्लरिक एसिडनि फर्मुलाया जाबाय HCl बेबो दैयारि अबस्थायाव थागोन आरो सोमजिनाय फिनजाथायफोरा जाबाय सडियाम क्लराइड NaCl बेबो मा दैयारि अबस्थायाव थागोन आरो जोबथारनायाव दङ H2O मोनसे दै सोमजियो दैया अरायबो मा लिकुइड अबस्थायाव थायो बेबायदि जोङो समानथायखौ लिरनो नांगोन अब्ला 3 नाम्बारनि 1 एन्सारा बे आरो सेकेन्ड नाम्बारनि 1 नि फिननाया बे स' फरायसा बिथांमोना बुजियाखैबा कमेन्ट बक्सआव फिन हरनो नाजाबानो जाबाय बेनिफ्राय जों सावरायगोन नेक्स्ट पेज नाम्बार 10 आव थानाय बेनि जों सोंलुनि फिननायखौ सावरायगोन दा फरायसा बिथांमोना सोंलुखौ गावबा गावनि बिजाबाव बेखेवना लाब्लानो जाबाय आरो गिबि कुइसनाव दङ मोनसे मुवा X नि गलिलावखौ गुफुर गाब होनायाव बाहायनाय जादों दा बेनिनो 1 नाम्बाराव दङ 1 नाम्बारनि फिननाया जागोन X मुवानि मुं आरो बेनि फर्मुलाखौ दिहुन X मुवानि मुङा मा जागोन दा X मुवानि मुङा गोरान सुनै बेनि मुङा जाबाय गोरान सुनै जागोन आरो बेनि जा फर्मुला बे फर्मुलाखौ जोङो लिरनो हागोन CaO थामहिनबा गोरान सुनैनि फर्मुलाया जाबाय CaO बेनिफ्राय नाम्बार 2 आव दङ 1 नाम्बारनि नाम्बार 2 आवनो दङ गोजौआव मोननाय X मुवाजों दैजों जानाय फिनजाथायखौ लिर आरो जुदि बे X मुवाया CaO आ दैजों फिनजाथाय जायोब्ला मा सोमजिगोन CaO प्लास H2O बेजों फिनजाथाय जानानै बेयो हाइड्र'अक्साइड आयन केलसियाम हाइड्र'अक्साइड बे सोमजिगोन अब्ला बेनो जाबाय 2 नाम्बार सोंनायनि फिननाय बेनिफ्राय 2 नाम्बाराव दङ 2 नाम्बारखौ मावफारि 1.2 निफ्राय फैदों बे एसेबां गोनांथि नङा थेवब्लाबो बेनिफ्राय जा सोमजिनाय गेस बे सोमजिनाय गेसआ जागोन हाइड्रजेन गेस एन्सारा जाबाय हाइड्रजेन गेस सोमजिगोन बेखौ इमान इम्पर्टेन्ट नङा बेनि थाखायनो आं बेखौ नेग्लेक्ट खालामबाय कुइसनखौ आरो जुदि नोंथांमोना नायगिरि बिथांमोना जुदि माबाफोर सोंनो गोनां दङ बे कुइसननि सोमोन्दै आं नेक्स्ट भिडिअ'आव एक्सप्लेन खालामनो नाजागोन बेनिफ्राय जों नेक्स्ट नायगोन पेज नाम्बार 13 आव थानाय पेज नाम्बार 13 बे 13 नि गिबि सोंलुनि एन्सारा जाबाय कपार सालफेट गलिलावआव गंसे सोरनि गाजोलखौ सोमब्रयोब्ला मानो गलिलावनि गाबा सोलायो दा बेनि फिननायखौ आं लिरनो थांलिया फरायसा बिथांमोना मोजाङै खोनासंनानै ला जेब्ला कपार सालफेट गलिलाव सोरनि गाजोलखौ सोमब्रयनाय जायो अब्ला गलिलावनि निला गाबा गैया जालाङो जाहोना जाबाय सोरा कपारनिख्रुइ बांसिन सांग्रां गोनां धातु बे सांग्रां गोनां धातुआ कपारखौ दैखारहरगोन मानो होनब्ला कपारा सोरनि रुजुनायाव खम सांग्रां गोनां आरो बिदिनो कपार सालफेटनि बिबाङा खमियो मानि थाखाय खमिगोन कपार सालफेटनि बिबाङा बे सोरा कपारखौ नारखारहरगोन थामहिनबा दैखारहरगोन कपारखौ जायखारहोगोन बेनि थाखायनो कपार सालफेटनि बिबाङा खमिगोन आरो लासै लासै जेब्ला कपार सालफेटनि बिबाङा खमिगोन अब्ला बेनि गाबा लासै लासै गैया जालाङो दा जाहोना बेनो कपार सालफेटनि गलिलाव गंसे सोरनि गाजोलखौ सोमब्रयोब्ला गलिलावनि गाबा सोलायो बेबायदि लिरना होब्लानो जागोन आरो बेनिफ्राय दङ 2 नाम्बारनि सोंलुआ जाबाय मावफारि 1.1 लाथिख'आव होनाय मोनसे बिदिन्थिनि अनगायै मोनसे नैफान जायखारनाय फिनजाथायनि बिदिन्थि थामहिनबा बिजाबाव थानायनि अनगायैबो जोंखौ गुबुन मोनसे बिदिन्थि लिरबावनो होदो बे बिदिन्थिया जाबाय
जोङो नै फानजायखान्नायनि बिदिन्थिखौ लिरनो थांनोसै BaCl2+ H2SO4 बेनिफ्राय सोमजिनाय फिनजाथायफोरा जाबाय BaSO4+ 2HCl बे जाबाय गुबुन मोनसे बिदिन्थि बाव नै फानजायखान्नायनि गुबुन मोनसे बिदिन्थि। बेनिफ्राय 3 नम्बर सोंलुनि फिननायखौ जों ओरैबायदि लिरनो हायो। नाम्बार 1 आव सोमजिनाय अक्सिजाबनाय मुवाफोरा जाबाय अक्सिजाबनाय मुवाया मा जागोन? अक्सिजाबनाय मुवाया नाम्बार 1 आव जागोन 4Na बे जाबाय अक्सिजाबनाय मुवा आरो अक्सिगारनाया जागोन अक्सिगारनाय मुवाया जागोन O2 आ जागोन अक्सिगारनाय। बेनिफ्राय नाम्बार 2 आव दङ नाम्बार 2 आव Cu+H2 बे समानथायाव बबे अक्सिगारनाय मुवा आरो बबे अक्सिजाबनाय मुवा बेखौ जोङो सायख'नो होदो। दा बेवहाय अक्सिजाबनाय मुवाया जागोन H2 बेनिफ्राय अक्सिगारनाय मुवाया जागोन बे जागोन CuO। थामहिनबा फरायसा बिथांमोना समादाइखौ गावबा गावनि बिजाबाव नायनानै गोरोबहोनो नाजा एन्सारखौ। आरो बेवहाय जोङो सिगाङावनो बुंखादों अक्सिजाबनाय माने अक्सिजेन एंगारनाय आरो अक्सिगारनाय माने अक्सिजाबनायनि ओंथिया जाबाय अक्सिजेन नाजावनाय आरो अक्सिगारनायनि ओंथिया जाबाय अक्सिजेन खोमानाय एबा एंगारनाय। बेखौ जों सिगांनि भिडिअ नोंथांमोना नुनो मोनगोन आरो जायफोर सिगांनि भिडिअखौ नायाखै बिथांमोना नायनानै अक्सिजाबनाय आरो अक्सिगारनायनि बुंफुरलु लामा बेखौ नायनो नाजा, अब्लानो बेखौ नोंसोर गोरलैनो सायख'नो हागोन। बेनि उननि पार्टआव एक्सारसाइज माने सोंलु बिदाङाव थानाय जों सोंथिनि सोमोन्दै सावरायगोन। बेखौ उननि भिडिअ नोंथांमोना नुनो मोनगोन। बेनि अनगायैबो जायफोर नायगिरि बिथांमोना जायफोर फरायगिरि बिथांमोना जोंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै बिथांमोना गोबाव खालामालासेनो साबस्क्राइब खालामनो नाजा आरो जेसेबां हागौ गावनि फरायफुनाय लोगोफोरनो शेयार खालामनो नाजा आरो बुजि मोनैखौ कमेन्ट बक्सआव कमेन्ट होनो नाजा। बेजों लोगोसे साबस्क्राइब खालामनायनि अनगायैबो गोजौआव थानाय बेल आइकनखौ थुनो दाबाव। बे बेल आइकनखौ थुनाय लोगो लोगो नोंथांमोना जोंनि जा चेनेलाव गोदान भिडिअ होनाय बे भिडिअखौ बेल आइकन थुनायनि गेजेरजों नोंथांमोननि गिबियावनो नुनो मोनगोन।